खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। माजुलियाव थानाय गरमुर देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अमिल्य गस्वामीखौ सासपेन्ड खालामबाय। माजुलिनि उन्दै बैसोनि जाखांफु लाइमोन देंखोगिरि तेजस्विता बरुवाया हरखाब जिउ गोमानाय जाथायखौ लोब्बा लाना गरमुर देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अमिल्य गस्वामीखौ सासपेन्ड खालामनाय जादों। बे बाथ्राखौ माजुलिनि एमएलए भुबन गामा ससियेल मिडियानि जोहै फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला डक्टर अमिल्य गस्वामीनि जायगायाव डक्टर किशोर बर्मनखौ माजुलिनि गंसेल' जिल्ला देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट महरै थिसनबाय। मैदेरनि उदखाराव फिन भुगिनांदों बाक्सा ओनसोलनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्ला बाटाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय मैथाबारि खैरानि गामिनि रायजो राजाफोरा थांनाय गोबां साननिफ्रायनो हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरनि उदखाराव सान हर मेगन मोदैजों बारहोगासिनो दङ। मैदेरनि उदखाराव गोबां नखरफोरा न' बां आबाद सिलिंखार खालामजानायजों लोगोसे खायसे सुबुंफोरा गाव गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो गोनां जाबाय। बेबायदिनो हाग्रा बिफान आरो सरकारनिसिम खैरानि गामिनि रायजो राजाफोरा मैदेरखौ जेरैखिजाया गामिनिफ्राय होहरनानै आबाद न' बां खहा खालामनाय बायदि हाबा मावनायखौ होबथानो खावलायदों। गोदानै बेखेवजानाय बन्दे भारत एक्सप्रेस ट्रेनआ खहा जाबाय। मख'नो गोनांदि बे ट्रेनखौ सानबा सिगांसो बेखेवनाय जादोंमोन होनना मिथिना मोन्दों। बे जाब्रबथाया मैया 11.15 बाजियाव जायो आरो माब्रै मैसोनि जिउआबो खहा जायो। गान्धीनगरनिफ्राय मुम्बाइसिम खारग्रा बन्दे भारत एक्सप्रेसनि इन्जिना जाब्रबथायजों खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोन्दों। गुजरातनि पाटना रेलवे स्टेशननि साखाथिनि ट्रेन लाइनाव बे सोमोनांथाव जाब्रबथाया जायो। रेलवे बिफाना साखाथिनि गामिफोरनि सुबुंफोरजों मैसोफोरखौ ट्रेन लाइननि साखाथियाव हगारनो नाङा होननानैबो सावरायलायो। हाजो गाखोग्रानि मोनसे हानजाया उत्तराखन्ड द्रौपदीका दन्दा 2आव थांदोंमोन, जेराव सा 29 हाजो गाखोग्रा सुबुंफोरजों लोगोसे आसामनि सासे आइजोबो दंफायोमोन, जायनि मुङा दीपशिखा हाजरिका। हाजो गाखोनो थांनाय समावनो बिसोरो मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। बे समाव हरखाब हाजोनि मोनसे गिदिर बरफनि थुख्राया गोग्लैयो, जेराव सा 10 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमायो। मख'नो गोनांदि बे जाथायनिफ्राय सा 14 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय, नाथाय आसामनि आइजो दीपशिखा हाजरिकाखौ दासिमबो मोननो हायाखै। जोबोद दुखुनांथाव। सरुखेत्री समस्तिनि बेन्दोङाव थानाय आगदिया फोथाराव मोनसे नखरनिनो सानै गथ'नि जिउ खहा। गावसोरनि न'नि हाखरावनो गोग्लैनानै जिउ गोमायो समीर आहमेद आरो फरुक आली मुंनि सानै गथ'आ। बरपेटा जिल्लानि सरुखेत्री समस्तिनि बेन्दोङाव थानाय आगदिया फोथाराव सोमजिदों बे जाथाया। आगदिया फोथारनि शहीदुल इस्लामनि 11 बोसोरनि फिसाज्ला फारुक आली आरो कहिनुर बेगमनि 7 बोसोरनि फिसाज्ला समीर आहमेदआ गुबुन सासे लोगोजों थार्मकलनि भेलाव गाखोनानै गेलेबाय थानाय समावनो फुख्रिनि दैयाव गोग्लैनानै उन्दै बैसोआवनो अबथिरायै जिउ गोमायो। सोमोनांथाव। फिथाइ सामथाइनि दखाननिफ्राय खमैबो 10 केजिसो थाइजौ सिखाव खालामनानै सासपेन्ड खालामजाबाय सासे पुलिसआ। बे जाथाया सोमजिदों केरेलानि कट्टायम जिल्लानि कांज्रापल्लेयाव। थांनाय सेप्तेम्बर दानावनो बे सिखावनि खामानिखौ मावदोंमोन पिबिसि हाब मुंनि सासे पुलिसआ। जोबथियाव बे सिखावनि मोनसे सीसीटीवी फुटेज ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय उनावनो पुलिस अफिसारा सासपेन्ड खालामो पिबिसि हाब मुंनि सासे सिखाव पुलिसखौ। 28 सेप्तेम्बरनि हरनि समाव खामानिनिफ्राय फैफिननाय समाव कांज्रापल्लेनि गंसे फिथाइ सामथाइनि दखान मोखांनिफ्राय खमैबो 10 केजि थाइजौ सिखाव खालामनानै लांदोंमोन पिबिसि हाबा। नाथाय दखाननि सीसीटीवी केमेरायाव गासिबो जाथायानो रेकर्ड जाजोबो। बांलादेशी सेंग्राजोंनो हाबा होबाय आल्फानि दैदेनगिरि अनुप चेटियाया गावनि फिसाजोखौ। बे समाव अस्ट्रेलियानि थागिबि सासे बांलादेशी सेंग्राजों जुलि जाबाय। आल्फानि दैदेनगिरि अनुप चेटियानि फिसाजोआ आल्फानि दैदेनगिरि महरै बांलादेशआव खमैबो 28 बोसोर दङमोन अनुप चेटियाया। बिनिनो खमैबो 20 बोसोरनिबो बांसिन बांलादेशनि जोबथेसालियावनो थानांदोंमोन अनुप चेटियाया। बांलादेशनि धनमन्दिर स्कुलाव फरायबाय थानाय समावनो अनुप चेटियानि फिसाजो बनिया बरुवाजों सिनायथि जालायदोंमोन, बांलादेशनि कुमिहानि फिसाज्ला अनिबर्न चौधुरीजों। गसाइगाव महकुमानि कसुगाव थानानि बेन्दोङाव थानाय सुदेमपुर गामिनि इलत नार्जारिनि असे बिसि सुजुमा नार्जारि 9 बोसोर आरो 6 बोसोर बैसोनि सुदेम नार्जारि बिमा गावदां नार्जारिया 5 खालार खालि फुंनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङ। फिसाय उन्दै गथ'फोर सानैजों लोगोसेनो बिफा आरो नखरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जागासिनो दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोननो एबा खोन्थाहरनो खावलायदों फिसाय इलत नार्जारिया। जानबुं अनजिमा 9707 697 243। चिरां जिल्ला बिजनी दख'रानि सिङाव थानाय मंगलियान रुंसारि महिनी बसुमतारी गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंफुं आफादनि बानजायनायाव औवाबारिनि गेलेग्रा फोथाराव मंगलियान दालाइ एबसुनि सिङाव थानाय गामिफोरनि क्लाबखौ लाना महिनी बसुमतारीनि नैथि खेब जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे जोलुर बादायलायनायखौ मैयानिफ्राय बेखेवनाय जायो आरो बे बादायलायनायनि जोबथा गेलेनाय एबा फाइनेल मेचआ फैगौ 11 अक्ट'बर 2022 इं अक्ट'खालि जागोन। मैयानि बे बेखेवजेननाय हाबाफारियाव रुंसारि महिनी बसुमतारीनि अनजालि बिसि मुस्रिमा सबिता बसुमतारीया नुजाथिनानै मानाव गेदेर रुंसारि महिनी बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। लोगोसे जोलुर बादायलायनायखौ फिथा हास'नानै बेखेवनानै होयो बिजनी जिल्ला UPPLनि आफादगिरि फनिन बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो 31 नं सिडली बियाफनि MLA
मानाव गेदेर जयन्त बसुमतारी, बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि, नेहाथारि बिजनी ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, मंगलियान ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोना